जोंहा गिबियाव साननाया दंमोन जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथांखौनो नाथाय जिहेतु जोङो दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव जों फालिबाय 14 नभेम्बर फालिबाय बिथाङा बहाय फैलिया बे जोंहा बहुत स्पष्ट जाबाय दा जोङो थाङै थाङै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौनो जोङो गाहाय आलासि महरै जोङो सिन्था खालामदों आरो बिनि अनगायैबो बहाय गोबां आलासि फैगोन जोङो बहाय आलासि महरै जोङो साथाम रायजो बेंगिरिखौ जोङो मिजिंथिदों साथाम गिबि मन्थ्रि बहाय बाहागो लागोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे नैथि बोसोरसालिया जथुमा आरो बियो जिल्ला हिसाबै गोदान आरो फरायसा आफाद हिसाबैथ' गोजामानो नाथाय जिल्ला आफाद हिसाबै गोदान दिनै बेनि बे गेवलां मेलाव बाहागो लानो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों बे बिथिङाव जोंनि हारिनि गोबां जेंना जेंसि जोंहा दाबो दङ नंगौ जोंहा बिएसि जाबाय बिटिसि जाबाय बिटिआर जाबाय आरो बिटिसिआबो 6 सिडुलनि सिङावनो आरो बिटिआरआबो 6 सिडुलनि सिङावनो नाथाय जोंनि जेंना जेंगोनाफ्रा दासिमबो जोबनानै थाङाखै बेफोर बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंनो मोनदों आरो रायजो राजाफोरनो जों दिनै खोनासंहोनो मोनदों माखासे जेंनाया जोबदों नंगौ माखासे जेंनाया जोबाखै माखासे जेंनाया ओरैबायदि जानानै दङ जे दिनै गाहायै जोंहा बर' बिजोंनि जि जेंना बर' फरायसालिफोरनि जि जेंना जोंनि बिजाबफोरनि जेंना जोंनि फोरोंगिरिफोरनि जेंना जोंनि आयदा बर'नि माखासे आयदाफोरनि जेंना बेफोरखौ लानानै जोङो सरकारखौ जोङो गोसोखांहोदों सम सम सरकाराबो मालाबा मावफुंदों नाथाय मालाबा मावफुङाखै दा बेफोरखौ लानानै जों दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो बे बाथ्राखौ मिथिहोदों आरो जोङो आसा खालामो जे जायफोर खामानिखौ जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ हानायाथ' बिटिआर गभर्नमेन्टआ मावदों नाथाय माखासे ओरैबायदि खामानि दङ जायफोर खामानिया बिटिआर गभर्नमेन्टनि जाया आसाम सरकारानो बहाय मावथारनांगौ जायो मावो बिथांमोना नाथाय आसाम सरकारा मालाबा समाव एसे गोसोखौ जोंखौ दुखु मोनहोयो दा बेखायनो जोङो सरकारखौ स्पष्ट भाबै जों बुंदों आसाम सरकारा जोंनि जेंना जेंगोनाफोरखौ हानायमानि सुफुंनांगौ जोङो आसाबादि बेखिनि बाथ्राखौनो जों दिनै रायजो राजानोबो मिथिहोदों आरो रायजो राजाबो बुजिगौ नाथाय माखासे जेंना दङ जायफोर जेंनाफ्रा सरकारजों लोब्बा गैया जेरै नोंनि मिडियामखौ लाखिनाया मिडियामखौ फोथांना लाखिनाया बेयो सरकारनि बाथ्रा नङा बे जोंनि बाथ्रा मानोना जोंहा दिनै बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफ्रानो जोबलांगासिनो दङ दा बेखौ लानानै जोङो जोबोद सानदों दुखु मोनदों दा बेनि बेलायावबो जों माखासे मेकानिजम लानांगौनि गोनांथि जादों आरो बेखौ बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद फैबाय थानाय समाव जों जयैनो लागोन जों जयैनो मावगोन मानोना बर' बिजों थाब्लासो बर' हारिनि गेजेराव बर'नि जातीयताबादाबो थागोन माहारिबादाबो थागोन बेवहाय जि दानानै होजानाय बानजाय आफाद बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोना सान हर खामानि मावदों आरो बेजों लोगोसेनो जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंहा जिहेथु जोंनिनो मोनसे जथुमा जागोन बेयो जोङो गोबां जोंबो नाजादों जाहाथे बे जथुमाया जाफुंसार जथुमा जायो जोङो इतिमध्य गोबां आलासिखौ जोङो कन्टेक्ट खालामबाय दासिमबो नोंथांमोननो आङो दुखु मोनदों जे अफिसियेल भाबै जों दाबो फोसावनो हायाखै जोङो फैगौ 3 जानुवारि खालि जोंहा लास्ट एग्जिकिउटिभ दङ आरो बेयावनो जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय सोर मा बान्था मोनगोन बेखौबो जों फोसावगोन बेखायनो आं दिनै खावलायदों नोंथांमोनाबो 3 जानुवारि 2025 थांनानै बे जायगायाव जेरावनोखि डेम'क्रेसि बा देमु नोगोर बेवहाय थांनानै नोंथांमोनाबो जोंखौ मदद खालाम आरो बेनि गेजेरजों जों गोबां बाथ्राखौ रायजो राजानो मिथिहोनो हागोन गाहाय आलासि महरै जोङो अमित शाहखौ जों नागिरखायाखै जोंहा गिबियाव साननाया दंमोन जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथांखौनो नाथाय जिहेतु जोङो दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव जों फालिबाय 14 नभेम्बर फालिबाय बिथाङा बहाय फैलिया बे जोंहा बहुत स्पष्ट जाबाय दा जोङो थाङै थाङै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौनो जोङो गाहाय आलासि महरै जोङो सिन्था खालामदों आरो बिनि अनगायैबो बहाय गोबां आलासि फैगोन जोङो बहाय आलासि महरै जोङो साथाम रायजो बेंगिरिखौ जोङो मिजिंथिदों साथाम गिबि मन्थ्रि बहाय बाहागो लागोन 20 हादरनि राष्ट्रदूतफ्रा बहाय बाहागो लागोन बिथांमोना आलासि महरै फैगोन जोंनि भारत सरकारनि साथाम केबिनेट मिनिस्टार बहाय बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा नेपालनि बर' फिसाफोर जायफ्रा मेसेफोर बिथांमोना फैगोन बांलादेशनि बर' फिसाफोर बिथांमोनाबो फैगोन जोंनि दिल्लीयाव थानाय बर' फिसाफोर बिथांमोना फैगोन सोनाब बंग'नि बर' फिसाफोर जोंनि मेघालयनि बर' फिसाफोर गासैखौबो लानानै जोङो 19,000नि बारा जोङो बेवहाय थान्दै जों आसा खालामदों आरो बेवहाय जोंहा माखासे बार्निं प्रब्लेम्सफोर दङ बेखौ जोङो सावरायगोन जाय बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे गासिबो मिथिगोन